ओमफ्राय नैबे मा बुस्थुथाय आं बेखौ सिनाया लोगोफोर मा होनोथाय बेखौ हे एभ्रिवान नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो फरायहरनाय थाबाय जों दायो बाजाराव थांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना जोंजों लोगोसे थफावबाय थादो नोंथांमोननो आङो बाजारखौ देखायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाजाराव मोनफैबाय नै लोगोफोर नोंथांमोनहा नायदो बाजारा माबायदि जागासिनो नै दासो जाहांदों बांद्राय मोनायाखै नालाय दासो 6:30 जादों नै ओरैबायदि मा थाइजौ लानो सानदोंमोन सोंलाय बेसेबां थाइसेयाव सोंलाय थाइनैयानो थोगोनहाय जोंनो बांद्राय गोमोनखौ लायाहाय गोमोन नङा इयो गोथां नै मैगं गोथां बेफोरो फालें थाजा थाजाथार मुला मैथा दङ गोथाव गोथाव नै सामब्रामखौ बेबायदि सुखानानै फानो आरो बेयो 50 थाखा आरो नै मोदोमफुला बेबायदि फानो आरो मोदोमफुलखौ लिसि देलायग्राफोर नै सब मोनजोबो मैगं गोथांफोर जोङो दाङा लानो नागिरबाय नै बिराद मोजां मोजां मैगं फानखायो नै गोथां गोथां मैगं नै सेस गोरलैथार इयो एसे मोजांखौ नायनानै लानो दाङा गोरलै लाबाय नै जोङो जा मोजां मोजां फानखायो नै जाबखो जाबखोनो नैबे सामब्राम गोजा आरो मैगं लाहांबाय नै दासो दाङा नोंथांमोना बाजारखौ नायलांबाय थादो माबायदि मा मोनो नोंथांमोननो देखायनोसै मानसि जाहांबाय नै बिरादनो 7टा जाबायना लाव लानो नागिरदों नै केरेला ओमफ्राय नैबे मा बुस्थुथाय आं बेखौ सिनाया लोगोफोर मा होनोथाय बेखौ मायाबा मोनथिदों माबा बायदि बिन बायदि लाव लानो नागिरबाय जोङो नै लाव लानोसै थाइजौ फान्थाव फोरला मटर जिरखानाय आसार बानायनो थाइजौ लानोसै नै जोंहा थाइजौ जा गिदिर गिदिर खानो थाइजौआ लासैनोसै दां बेलाय बे खागोदानसो जोङो दायो दानस'नानै लांखानोसै आरो
आसार बानायनो नागिरदों बिराद मोजां मोजां मोनखायो नै थाइजौखौ अनेक रोखोमनि ओमफ्राय दामा बेलेग बेलेग जि मानसि लांखादों सोलाय बेलाय थाङो जि मानसि बेखौ हास'गोन दा बेखौ हास'बावगोन फिनिशिंग को थाखांबाय नै दायो लांनोसै 60 थाखानि लाबाय आं 60 थाखा नङा 50 थाखा 1 किल' मानसि जाहांबाय नै बिराद मानसिखा थांबाय नै जि बाखाना बोरैबा गोजां लोगोफोर जों दा मैगं लाखांबाय नै ओमफ्रायो जों दा रुमाव थांबाय थानोसै मैगं लाखांबाय ओमफ्राय दा मोनहैबा नोंथांमोननो खिन्थानोसै मा मा मैगं लाखो जोङो बिराद थोन जाबाय नै मानसिफोर जासोगारबायना नैबे दाङा ओमफ्राय नैबे माबा मा होनो थागुना ओमफ्राय गाजर लाबोदों ओमफ्राय गल निमु लाबोदों ओमफ्राय आसार बानायनो थाइजौ लाबोदों नै थाइजौखौबो फिसा फिसा पिस खालामखाबाय आरो बेखौ आङो संख्रिजों सोमना दोनसै बयामावहाय ओमफ्राय नैबेयो लावखौबो दानस'नानैसो हरदों माथो नै ओमफ्राय नैबे आलुआ गैलामोन जोंना ओमफ्राय नै माबा पासफुरन लाबोदों ओमफ्राय आसारनिबो खावसे लाबोदों जानायनिबो खावसे लाबोदों आरो मैगंफोरानो जोबथारबायमोन जोंना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैसो बाजार खालामबाय आरो खालामबाय खनसेनो खालामखायो ओमफ्राय जोब्बाथाय जोब्बाय खनसेनो स्र' जोबखायो आरो लोगोफोर अब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बेखिनियानोमोन ओमफ्राय नोंथांमोना बाजारखौ माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो